नंगौ नोंथांनि आखायाव गारि खबनै आरो गारि खबब्रै गारि दङ नाथाय नोंथांनि आखायाव ड्राइभिं लाइसेन्स गैया। गोरलै राहाजोंनो ड्राइभिं लाइसेन्स मोननो हानायनि बाथ्राखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायनो नागिरदों। नंगौ न'आव थानानै न'आव जिरायनानैनो नोंथाङा गोरलै राहाजोंनो ड्राइभिं लाइसेन्स मोननायनि राहाखौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। आरो सोमोनांथाव बाथ्राया बेसो दि नोंथाङा जेबो टेस्ट होआलासिनो थामहिनबा DTO अफिसाव थांनानै नोंथाङा जेबो ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय टेस्ट होआलासिनो थामहिनबा आनजाद होआलासिनो नोंथाङा न'आव जिरायनानै नोंथाङा बे ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हागोन। नंगौ बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों जेबो आनजाद होआलासिनो DTO अफिसाव थाङालासिनो नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्सखौ न'आव जिरायनानैनो मोननो हानाय मोनसे राहा नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनो नागिरदों। गोबां सुबुंफोरानो DTO अफिसाव थाङो आरो DTO अफिसाव थांनानै ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय बिथाङा आनजाद होनो गोनां जायो आरो बै आनजादाव गोबां सुबुंफोरानो फेल जानायखौबो नुनो मोनदों आरो जायनि जाउनाव फेल जानायनि जाउनाव ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हाया आरो फिन खेबसेबाव ड्राइभिं लाइसेन्स एप्लाइ खालामो आरो एप्लाइ खालामखांनायनि उनाव आनजाद होनो गोनां जायो। नाथाय दिनै नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों जेबो आनजाद होआलासिनो न'आव जिरायनानैनो नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्स मोननायनि राहाखौ नोंथांमोननि सिगाङाव बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फोरमायगोन। नैबे समाव नोंथांनो बड'लेण्ड बुब्लिया गोरलै राहाजोंनो माबायदि थाङोब्ला नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हागोन, न'आव जिरायनानै नोंथाङा ड्राइभिं लाइसेन्सखौ मोननो हानाय मोनसे थासारिखौ थामहिनबा नोंथांमोना माबायदि एप्लाइ खालामोब्ला बै ड्राइभिं लाइसेन्सखौ गोरलै राहाजों न'आव जिरायनानै मोननो हागोन बेखौ नोंथांमोननो बड'लेण्ड बुब्लिनि गेजेरजों फारि फारि फोरमायनि। ड्राइभिं लाइसेन्सनि थाखाय नोंथाङा आनजाद होनांगौनि गोनांथि गैला। आनजाद होआलासिनो नोंथाङा गावनि ड्राइभिं लाइसेन्सखौ गोरलैयैनो बानायना लानो हासिगोन। साखा खबनैयानो जा नङाबा साखा खबब्रैयानो जा जायखिजाया गारिनि ड्राइभिं लाइसेन्सखौनो नोंथाङा बानायनानै लानो हागोन। नोंथाङा खालि साखाथिनि ट्रान्सपर्ट मावख'आव थांनानै ड्राइभिं स्कुलाव मुं थिसननांगोन। ड्राइभिं स्कुलाव मुं थिसननायनि उनाव नोंथांखौ ट्रेनिं होनाय जागोन आरो ट्रेनिं जोबखांनाय लोगो लोगोनो नोंथांनो फोरमान लाइसि हरनाय जागोन। जाय फोरमान लाइसिया नोंथांनि ड्राइभिं लाइसेन्स बानायनायाव खोब हेफाजाब होगोन। इउनियन मिनिस्ट्रि अफ रड ट्रेन्सपर्ट एन्ड हाइवेसनिफ्राय बे गोदान नेमखान्थिखौ फोसावनाय जादों आरो बेनि गेजेरजोंनो दिनैसिम भारतनि कौटि कौटि सुबुंफ्रा गोरलैयैनो ड्राइभिं लाइसेन्सखौ मोनफुंनो हाबाय। गोसो गुदुं गलादारफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां। अदालगुरिनि रौता सारियालियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि 50 बोसोरसालिया जथुमायाव एक्जिबिसननि थाखाय गलादारफोरनिसिम जर'खा फोसावनाय। फैगौ 2023 मायथाइनि 26, 27, 28 आरो 29 जानुवारियाव खुंनो लानाय मिरु एबसुनि बोसोरसालिया जथुम्मायावनो बायदि रोखोमनि मुवा बेसादफोरखौ दिन्थिफुंगोन एक्जिबिसन। बे एक्जिबिसनावनो आबादारि, हेन्डलुम, टेक्सटाइल, फिसारि आरो हारिमु बायदि बायदि आयदाफोरखौ दिन्थिफुंनो थांखि लादों बानजाय आफादा। बेनिखायनो गोसो गुदुं सुबुं एबा गलादारफोरा एक्जिबिसनाव गला होफैनो हागोन आरो गला होनायनि सोमोन्दै आबुं बाथ्राखौ मिथिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365245137 आव थोंजों सुलाद लानो हागोन।